खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी हादोरनि थाखाय मोनसे गोग्गानायनि बुब्लि फैनो थांगासिनो दं। नंगौ, भारतारि अख्रां सान्थ्रिनि सासे रोंगौथि गोनां पाइलट ग्रुप केप्टेन शुभांशु शुक्लाया एक्सियाम मिशन 4 X4 नि सिङाव हादोर गेजेरारि अख्रांमा स्टेशन ISS सिम दावबायनो थाखाय ओंखारलांबाय। बे मिशना मैया एबा 25 जुन खालि स्पेस एक्स नि फाल्कन 9 रकेटजों फ्लरिडानि केनेडी स्पेस सेन्टाराव लॉन्च पैड 39A निफ्राय लॉन्च खालामनो थाखाय थियारि खालामजादोंमोन। इं 1984 मायथाइयाव राकेश शर्मानि उनाव शुभांशुआ भारतनि नैथि अख्रांमा दावबायारि जागोन, जाय सुबुङा हादरखौ गोग्गानायनि आरोबाव मोनसे बुब्लि होनो थांगासिनो दं। इं 1984 मायथाइयाव विंग कमान्डार राकेश शर्माया सभियेट इउनियननि सायुज T-11 मिशननि सिङाव अख्रांमायाव आगान होदोंमोन। बिथाङा अख्रांमायाव भारतनि फेरफालाखौ बिरहोदोंमोन। मख'जाथावदि बै समनि गाहाय मन्त्रि इन्दिरा गान्धीआ बिथांखौ बाख्नायना बुंदोंमोन दि बियो बुहुमनि गासै मुलुगनिख्रुइनो साबसिन होनना, आरो फिन आथिखालाव 40 बोसोरनि उनाव शुभांशु शुक्लाया बे उनमोनथाइखौ सिगांथिं लांनो थियारि जाबाय। बिथाङा अख्रांमायावल' थाङा, बिथाङा बिगियानारि आनजाद नायनो थाखाय 14 सानसिम ISS आवबो थागोन होनना सुलुंथाय मिथिनो मोननाय जादों। शुभांशु शुक्लाया भारतारि अख्रां सान्थ्रिनि सासे रोंगौथि गोनां पाइलट। बिथाङा रासियानि युरी गागरिन कस्मोनट ट्रेनिं सेन्टाराव गोब्राब फोरोंथाय लादोंमोन, जाय फोरोंथाया बिथांखौ बे मिशननि थाखाय थियारि खालामगासिनो दं होनना सुलुंथाय मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी हादोरनि थाखाय मोनसे गोग्गानायनि बुब्लि फैनो थांगासिनो दं। नंगौ, भारतारि अख्रां सान्थ्रिनि सासे रोंगौथि गोनां पाइलट ग्रुप केप्टेन शुभांशु शुक्लाया एक्सियाम मिशन 4 X4 नि सिङाव हादोर गेजेरारि अख्रांमा स्टेशन ISS सिम दावबायनो थाखाय ओंखारलांबाय। बे मिशना मैया एबा 25 जुन खालि स्पेस एक्स नि फाल्कन 9 रकेटजों फ्लरिडानि केनेडी स्पेस सेन्टाराव लॉन्च पैड 39A निफ्राय लॉन्च खालामनो थाखाय थियारि खालामजादोंमोन। इं 1984 मायथाइयाव राकेश शर्मानि उनाव शुभांशुआ भारतनि नैथि अख्रांमा दावबायारि जागोन, जाय सुबुङा हादरखौ गोग्गानायनि आरोबाव मोनसे बुब्लि होनो थांगासिनो दं। इं 1984 मायथाइयाव विंग कमान्डार राकेश शर्माया सभियेट इउनियननि सायुज T-11 मिशननि सिङाव अख्रांमायाव आगान होदोंमोन। बिथाङा अख्रांमायाव भारतनि फेरफालाखौ बिरहोदोंमोन। मख'जाथावदि बै समनि गाहाय मन्त्रि इन्दिरा गान्धीआ बिथांखौ बाख्नायना बुंदोंमोन दि बियो बुहुमनि गासै मुलुगनिख्रुइनो साबसिन होनना, आरो फिन आथिखालाव 40 बोसोरनि उनाव शुभांशु शुक्लाया बे उनमोनथाइखौ सिगांथिं लांनो थियारि जाबाय। बिथाङा अख्रांमायावल' थाङा, बिथाङा बिगियानारि आनजाद नायनो थाखाय 14 सानसिम ISS आवबो थागोन होनना सुलुंथाय मिथिनो मोननाय जादों। शुभांशु शुक्लाया भारतारि अख्रां सान्थ्रिनि सासे रोंगौथि गोनां पाइलट। बिथाङा रासियानि युरी गागरिन कस्मोनट ट्रेनिं सेन्टाराव गोब्राब फोरोंथाय लादोंमोन, जाय फोरोंथाया बिथांखौ बे मिशननि थाखाय थियारि खालामगासिनो दं होनना सुलुंथाय मिथिनो मोननाय जादों।